नाखौ नोंथाङा जानो गोथाव मोनोना? नाथाय नोंथाङा मिथिगौना नायाव मा मा गुन थायो? नायाव गोबां गुनफोर थायो जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा खालामो। दिनै बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो नानि गुनफोरखौ फोरमायगोन। नाया जोंनि देहानि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनानै होयो। नाया बेदरफोरनिफ्राय साबसिन आरो भिटामिन गोनांसिन जाग्रा आदार। नाया गोथाव जाग्रा आदारल' नङा, बियो जोंनि सावस्रिनि थाखाय गुदि आदारनि फुंखाबो। नाया भिटामिन ए, आयरन, जिंक आरो केलसियामजों बुंफबनाय मोनसे जाग्रा आदार। लैथोआव मोननाय नायाबो बेदरनिख्रुइ साबसिन, मानोना बियो बिखानि बेराम आरो केन्सारनि खैफोदखौ बाङाइ खालामनायाव गोबां बिफाव लायो।